बांला जेठ मास 9 थारिख बे पुर्निमाजों लोगोसे जोंहा दिनै बिस्थिबार बाराय बेजों लोगोसे फुंबिलि समाव जोङो दिनै जोंनिनो जे मा नाममोनलाय नेवगासुवारि सनजय मोसाहारि बिथाङा माखासे धोरोमा आलादामोन बिथाङा ब्रह्म धोरोमाव दंमोन दिनै न'खरनि जे माबायाव माने न'खर सोलिनायाव जे न'खर जिउ खांनायाव दा दिनै बिथाङा ब्रह्म धोरोमनिफ्राय दिनै ओंखारनानै दिनै जोंनि बे बुलियाव बिथाङा दिनैनिफ्राय हाबनाय जाबाय आरो बिथांखौ जोङो माबा समायखेरा जोङो लाहोनाय जागोन दा मा खालामनो बिथांखौ आङो बुंनाय बादि जायो बे जोंनि नेवगासुवारि गामिनि बाथौ आफादगिरि हिसाबै बिथांखौ जोङो बिथाङा बेलेग धोरोमनि मानसि धोरोम हिसाबै जोङो बुलि बाथौआ जोंनि गामिनि जे बाथौ सिबियारिया बिथांखौ जावले थांनानै जोङो बोबोआखै बिथाङा निस्सय गावनो न'खर लोमजा साजायाव बिथाङा दिनै हाबनांगौ जाबाय आरो जोंनाव दा बेनि थाखाय जोङो एसेब्लाबो नैबे जोंहा गामिनिनो आदै लावगा जानागुरुआ बिथांनाव जे खामानिखौ नैबे दाउला मासे बिथांनो नामै जोङो जे दरबांसा मोनसे लानायाव जोङो हानाय जागोन नेम बादियै बेखौनो बुंनानै आङो थाथ'नाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोङो बिथांनो आर'नाइ जोङो बरायगोन बिसिनिबो फिसायनिबो दे नोंसोरनि मादोना माइनावफोरखौ बरायहैदो मा समायो सेक्रेटारिमोन दिनै नेवगासुवारिनि साफ्रोमबो दिनै दैदेनगिरि दिनै बुलि बाथौ आफादखौ मोजां मोननानै दिनै सायख' जानानै दोनजानाय आफादगिरि दिनै नेहाथारि दिनै बिबान गोनां गासैबो दिनैहाय जोङो दिनै मानि थाखाय सरबांसा लाहोनो नागिरदों बेखौ निस्सय मोनथिखाबाय जाहाथे जोंहा सरबांसा लाग्राया दिनै ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा बे सरबांसा ओरैनो नङा थैस' थांस'नि इयुनाव बेखौ लानानै गस्ला सोलायनाय बादि गाबोन समफोर सोलायफिननानै माबायोबा निस्सय नोंनावनो खुंफिननाय जागोन खैफोद खैदाङा बे ओरैनो नङा थामसा नङा बे जाबाय मोनसे जोंनि फान जोंनि धोरोमनि अनसुला दिनै आफा बोराइ बाथौआ बयखौबो फोथायो फोजोबनानै लायो दा साननो गोनां जोङो धोरोम नङाबा थांनानै थाया सोबानो खृष्टानाबो खृष्टाननि धोरोम ब्रह्मआबो ब्रह्मनि धोरोम लायो बिबाराबो बिबारनि धोरोम लायो दा जों लुबैनाय नङा दिनैहाय नोङो बे बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै फैफिनबाय हाबबाय बजबना लाबाय बेखौ धन्यबाद सानना लादो इयुनाव माने बखिलायैया गावजों गाव बुंलाया बेफोरबायदि जानो नाङा आं बेखौनो बुंनो लुबैदों दा दिनै आवैदिनि सरबांसा लानायखौ आं खामानिखौ मावना होलांनाय जानोसै रायजोफोरनि माबायाव गेजेरावनो मा नाम आहा दहाय आफा बोराइ बाथौ नबारासा दिनै जिमादारिया दिनै सानफ्रोमबो
हांख्रायफोरनाय गाबज्रिफोरनाय रायफोर मेजान सोलिनो दहाय आफा बोराइ बाथौ न'राजा दिनैहाय निउ बसबारि गामिनि रायजो राजा सुबुं दिनै गुदि बाथौ आफादनि जानानै गोसो गोथारनि आफादगिरि नेहाथारि दैदेननायाव दिनै बर'सा दौरि जादों सोर जादों होनबा सख्र मणिपुरसा बर'सा दौरि जानानै खर'नि बिबान खर' रुजुननांदों हाफिनि गामिनि रायजो राजा सुबुंनि जानानै दिनै बोसोरसालिया दिनै जेठ मासनि दिनै 9 तारिख दिनै बिस्थिबार बाराय फुंजा उथि समाव आफा नोंनि आसिरबाद हाफांनि हाजार लानानै थुलुसि जरासे बनानै बावनो होदों लायगासिनो खाथिनि बागाननि गय बिदिनो खाथि फिसा आसार खालामनो थाखायबो 2 रां थाबाव मादोंमोन जों मा जेराव सोदों ब्रह्मखौ साथि दोनदों थामारथबो आइ गंगा सानसु लादों जों सासन जों सानजा सासनाफ्ला सोरगो मैदो फाथाल गासैबो नोंसोरखौनो सासे अंसारफ्ला मिनिसार खोथा बुंदों आफा मानि थाखाय खालामदों आफा मानि थाखाय सोंनो नागिरदों आफा दिनै सख्र मणिपुरसा आदर खालामनाय जागोन दिनै सोंनि नामै दहाय नांगौ सन्जय मोसाहारि नामै दिनै बावनो बिसिफ्राय थैस' थांस'नि थाखाय नों आफाखौ खुलुमनानै सिबिनो जानो होननानै दिनै बावनो रावैनिगिरि दाउला टेक्राखौ दिनै जोनो मोजाङै थुंगिजों खानानै जायनानै होदोंमोन दिनै रावैया जेरै थुंगिदों बेबादिनो दिनै जै जै मै दिनै रायजो जालांनो हानायनि थावथि बोलोखौ होनांगोन गजबनानै लानांगोन बुथुमनानै लाखिनांगोन आफा दिनै नों आफाखौ दाबो बिफां लाइफां होनानैबो फुनानै गाफोराखैमोन बन्थ' होनानैबो साफोराव होदोराखै आसि फिसाजों दाखोथा लानानै होआखैमोन खदाल होआखै थानाव दोन्दों मानाव दोन्दों रायजो राजाया बावनो नियाव बासरि गामि रायजोफ्रा दिनै बिजों दोननानै गासैबो खुलुमदों सिबिदोंमोन रायजो जाबोदोंमोन बोर होनांगोन राहा होनांगोन दिनै आफा दिनै नोंसोर सोरजिनाय आरजिनाय बिफां लाइफाङाबो उल्था फैयाखैमोन बुहुम बिखाबो सलथाङाखैमोन सानजानि सानाबो दाबो सोनाबा ओंखाराखै लावखाय फाफ्राबो गोदावना दंसै गोदाखै साखरि अन्थाइ थाबाफ्राबो गोदावना दंसै गोदावखाङाखै बर'आबो हारसा जानो हायाखै हारसाबो बर' जानो हायाखै दाउफ्राबो फराखै दाउबो बसोमाखै बिमा बिफा थैदोंमोन खोजोमाया थोबोलायनो खदैजों मानसिया थैलायनो बाय बाहायजों न'खर संसार रायजो जालांनो हानायनि बोरखौ होनांगोन दहाय दिनै नों आफानाव सान अखाफोर हाथरखि खुलुमबा बिफां फोरजा बोन्दोंमोनला रायजो राजा गासैखौ साखि साबोद दोननानै दिनै गुग्रुब खुलुमनानै सत बांसा लाबोदों दहाय आफा नंगौ आफा नंगौ थाखाय दिनै राहाखौ होनांगोन रावबो होना ओरै बुबा मनुष्य सुबुं जाबा सानसे जाग्रा एम्फौ जाग्रा बुद्धि रोङा सिन्थि रोङा जायनि जायखौ जाजाफ्लाङो दहाय आफा दिनै नों आफायानो फोजोबना लाखिनांगोन रायजो राजा संसार जानानै खैदां खैफोदाव खोख्लैनो मोननाय नङा आफा दिनैनि बे गोथार सान एबा बुद्ध पुर्निमाजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय निउ बसबारि गामि बाथौ आफादा दिनैहाय खुलुमनायजों लोगोसे मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारि लानायखौ मानि थाखाय लानाय जादों आरो बे खुलुमनायजों लोगोसेनो आर'नाइ सोनाय हाबाफारि जे लादों बे आर'नाइ सोनायखौ मानि थाखाय लानाय जादों अन्नानै दे बुंफुरना होदो रायजोफोरनि सिगाङाव गिबियाव खुलुमग्रोबाय जोंनि निउ बसबारि गुदि बाथौ आफादा जेठ मासनि 9 तारिख आरो इंराजिनि 6 तारिख दा फुंबिलि समाव साफ्रोमबो दुगैस्रां लोबस्रां गय जरा फाथै जरा होनानै जोङो दान मोनफ्रोमबो बेबायदिनो पुर्निमा सानावहाय बिदिनो रायजोनि जे जोंहा बाथौ मन्दिर बे बाथौ मन्दिराव साफ्रोमबो गावबागावनि न'खरनि लोमजानाय साजानाय बायदि मैया जेंना जेंसिखौ गाबख'फैनाय जायो आरो थिग बेबायदिनो जोंहा दिनैहाय बेखौसो मिथिहोनांगोन बा बुंनांगोन जोंनिनो निउ बसबारि गामिनिनो सन्जय मोसाहारि फंबाया सिगां ब्रह्म धोरोमाव दङमोन दा बिथाङा गावनि न'खरनि माखासे बेमार आजार जानायनि थाखाय दिनैहाय जोंनि बे
बाथौ धोरोमाव हाबनाय जाबाय बा बाथौ धोरोमखौ गनायनानै लानाय जाबाय आरो जोंनि बे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा फंबाय सन्जय मोसाहारि जोंनि बे बाथौ धोरोमाव हाबनायखौ जोङो गोसो गोथारै बरायनानै लादों, गोसो गोथारै गनायनानै लादों। बेजों लोगोसेनो बिथांनि बिसि अनजालि मनिका मोसाहारि जोङो बिथांनि फिसा गासिखौबो जोङो बजबना लादों। बेजों लोगोसेनो जोङो नेवासबारि गामिनि मानगोनां गावबुरा आरो बे गामिनिनो जोंहा जानागुरु आमासि लावगा बिथाङा जोंनि बे रायजोनि बाथौआव फंबाय सन्जय मोसाहारिखौ दिनैहाय समायखेरा लाहोलांबाय। बेजों लोगोसेनो जोङो बिथांमोनखौ जोंनि गामिनिफ्राय आर'नाइ गांसे सोनानै जोङो बरायनानै लानाय जादों। लोगोसेनो बिसोर ब्रह्म धोरोमावमोन ना सिगां ब्रह्म धोरोमनिफ्राय नोंथांमोनहा सासे नेहाथारि आरो गावबुरा जानानै बिथांमोनखौ बिसोरो फरायनानै लाबोदों नामा एबा बरायनानै लाबोदों नामा बिनि सायाव फंनैसो जोङो बिथांमोनखौ जेबो बरायनानै लाबोआखै, जेबो फुस्लायनानै लाबोआखै। जोंनि बाथौ धोरोमाव हाबोबा नोंसिनि बेमारा हामगोन, नोंसिनि बेमारा गागोन, जोंनि बाथौ धोरोमाव फै, जोंनि बाथौ धोरोमखौ गनायनानै लादो, जों बिदि बुङाखै। जों मालाबाबो आरो इयुनावबो बुंनाय नङा आरो बुंनायबो नङा। दा जोंनि बे नेवासबारि गामियाव जे दान मोनफ्रोमबो हिन्जाव आरो हौवा बेफोरबायदि दान मोनफ्रोमावबो खुलुमबोबाय थायो ना हिन्जावफोरल' आइजो माहारिफोरल' ओंखारनानै खुलुमो ना हौवा माहारियाबो फैनानै खुलुमनाय जायो? बेखौबो फंनैसो बुंना होदो। नंगौ, जोङो दान मोनफ्रोमबो पुर्निमा मोनफ्रोमबो हिन्जाव हौवा ज' ज'यैनो बेयाव फैनानै जोङो खुलुमफैनाय जायो। उन्दै गिदिर सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैखौबो जोङो बेवहाय लेंहरनानै जों खुलुमहोनाय जायो गाव गावनि न'खरनि सुख सान्तिनि थाखाय। 나서로 안 배워 가보니. दिनै जे नोंथांमोनहा ब्रह्म धोरोमावमोन होनदों, नंगौना नङा? दा ब्रह्म धोरोमनिफ्राय जेनेबा रुक्ष बुलि बाथौ, दा बे बुलि बाथौआव नोंसोरदि दिनैनि गेजेराव हाबनाय जाबाय, दा बे हाबनायाव माखासे रक्त पार्टिनि एबा बाथौ बुलि आफादनि सोरबा सोद्रोमाफ्रा नोंथांमोनखौ जोंनि धर्मआव हाबफैहोदों नामा? दा बेजों लोगोसेनो नोंसोरदि दिनैहाय जोंनि रक्त बुलि बाथौ आफादाव हाबबाय एबा धर्मआव हाबबाय, दा बेखौ नोंसोरो दसेनि थाखायल' हाबदों ना अरायनि थाखाय हाबदों?